हेलो लोगोफोर बरायबाय बड'लेण्ड जब इनफ' इउटुब चेनेलाव स्ट्रम कार्ड स्टुडेन्टसफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया गोबां कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना मोनसे साजेसन लाना फैदों नोंथांमोना माखौ सेलेक्ट खालामनांगौ बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो बैसोखौ नोंथांमोना सोंदों बैसोआ जाबाय 16 निफ्राय 59 इयार्ससिम जों बे कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो थाइसेबो फिस होनाङा दा बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा आधार कार्ड गैया जोङो बोरै मोननो हायो बे कार्डखौ नोंथांमोननोबो मोनसे सलुसन लाना फैदों जाहाथे नोंथांमोना मिथियो दा एप्लाइनि लास्ट डेट बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे एप्लाइआ लास्ट डेट थागोन नामा होननानै दा लास्ट डेट गैया लोगोफोर नोंथांमोना गोबां खोनादोंमोन निउसफ्राव मोन्दोंमोन जे 31 लास्ट डेट होननानै डिसेम्बर नाथाय बे नङा दासिमबो एप्लाइ सोलिगासिनो दङ अके नोंथांमोना जिंगासिनो गैया दा नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जाथारनांगोन बेनिफ्राय एन्टार केप्चा होनानै नोंथांमोना सेन्ड अटिपि थुनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो बिनि अनगायैबो जाय नोंथांमोना आधार कार्ड गैया आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक गैला अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे बेस्ट अपसन बेनो जाबाय CSC डकुमेन्ट सेन्टार सार्भिस होननाय दङ मोनसे बेयाव नोंथांमोना भिजिट खालाम अब्लानो जागोन अके दा गोबां कमेन्ट्स खालामदों CSC खौ बुजियाखै दा CSC माने कमन सार्भिस सेन्टार लोगोफोर बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टआवसो माखासे सेन्टार थायो CSC नोंथांमोना भिजिट खालाम आरो बेनिफ्राय नेटआवबो नायनो हायो सेन्टारा बहा बहा दङ होननानै दा बेखौ नायनोब्ला नोंथांमोना DC अफिसनि वेबसाइटआव थांनानै CSC मोनसे मोनदों बेयाव नायनो हागोन जे CSC सेन्टारा बबेयाव दङ नोंथांमोननि खाथि खाला बेखौ नायबानो जाबाय दा NCO क'ड्सखौ जों नायनांगोन दा जायफ्रा स्टुडेन्ट्स नोंथांमोना NCO क'ड होनो हायो चेन्ज खालामनो हायो जे जायफ्रा इडुकेसन लेभेलाव फरायगासिनो दङ नोंथांमोना NCO क'डखौ होनो हायो दा बेखायनो नोंथांमोना जेब्ला NCO क'ड नायगोन अब्ला नोंथांमोना लास्टआव नाय थ' लास्टआव दङ 379 सिरियल नाम्बार बेयाव नोंथांमोना इडुकेसन लेभेलाव होनो हायो अके थ' जायफ्रा स्टुडेन्ट्स दासिम फरायगासिनो दङ नोंथांमोना जेबो खामानियाव मावथ'वाखैब्ला नोंथांमोना दायो इडुकेसन लेभेलाव हो आरो उनावहाय बेखौनो आपडेट खालामनो हायो मानोना जोङो आपडेट खालामबाय थानो हायो दा बेखायनो जों सबसे गाहायाव नायनांगोन दा सबसे गाहायाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे अपसन मोनो बेनो जाबाय इडुकेसन 379 नाम्बाराव दङ दा जों बेखायनो 379 नाम्बारखौ नागिरबाय बिनिफ्राय सबसे गाहायाव दङ इडुकेसन लेभेलाव जे नोंथाङा जायखिजाया टिचार एबा टिचिं खालामो बा जायखिजाया बिथिङाव खामानि मावो इडुकेसन लेभेलाव अब्ला जोङो बेखौ होनो हायो थ' जिंगासिनांगौ गैया नोंथांमोना होनो हागोन जायफ्रा स्टुडेन्ट्स बेनिफ्राय जायफ्रा एग्रिकालचार सेक्टराव नोंथांमोना जायखिजाया एग्रिकालचार लेभेलाव होनो हायो बा नोंथांमोना जायखिजाया प्रडाक्ट्सआव कम्पानियाव खामानि मावोब्ला नोंथांमोनाबो होनो हागोन थ' जेबो नङा नोंथांमोना होनो हागोन उनावहाय आपडेट खालामनो हायो दा बेनिफ्राय स्ट्रम कार्ड थायोब्ला बेनिफिट्सआ मा बे जाबाय गभर्नमेन्ट स्किम्सफोर मोनगोन बेनिफ्राय उनाव नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ मोनगोन आरो जेब्ला लकडाउनफोर जायो अब्ला जेरै रां सोयोना थिग बेबादिनो नोंथांमोना मोननायनि लामायाव थागोन थ' बेनि सायाव नोंथांमोना फुल डिटेल्स लानानै फैबावगोन नेक्स्टआव जे बेनिफिट्सआ मा दङ होननानै थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड'लेण्ड जब इनफ' इउटुब चेनेलाव